So, hello friends. So, I'm here to tell you something funny right now. That दिनै सासे मानसिया आंखौ बुंहरदोंमोन जे जितु आं माने भिडिअ आपलोड खालामदोंमोन प्रमोद सार बिथांनि जाय जोंनि बे आर्मी जेनेरेल सारखौ आर'नाइ गानहोनायाव मिस्टेक जानायनि तो बेनो जे माने बुंहरदों जे माने आंखौ माखासे मानसिफ्रा जे बिथाङा भिडिअखौ फुल नायोबा बुजिगौमोन होननानै स' बेवहाय भिडिअ फुल नायनायनि कुनु गोनांथियानो गैया आरो जोङो इंलिश लेंगुवेज जों बुजिनि खोथा फैया बेवहाय जों नायबानो बुजियो जोङो सोर मा बुंदों बुङाखै आरो गावआबो एसे कमन सेन्स थानांगौमोन प्रमोद साराबो जे एंकरा मा बुंदों आरो मा बुङाखैमोन जोङो भिडिअखौ फुल नायनांगौ दरखारानो गैया मानो होनोबा बेवहाय जोङो मोनब्रै मोनबा सेन्टेन्सआवनो बुजिखायो जे सोर आर'नाइखौ गानहोनो थिनदों आर'नाइটো কোনে কাক পিন্ধাব দিছিলে বা কৈছিলে হেতু আৰামছে বুজি পায় পাব্লিক সো ইয়াতে আমি ফুল ভিডিঅটো আমি চাব দৰকাৰে নাই I would like to request Sri Pramod Boro. That means Pramod Boro बिथांखौसो रिक्वेस्ट खालामदों जे जोंनि जेनेरेल सार बिथांनो मान बावनो थाखाय सो बेवहाय जोङो मोनब्रै मोनथाम सेन्टेन्सआवनो जों बुजिखायो सो बेवहाय जोङो फुल भिडिअखौ नायनांगौ दरखारानो गैया आरो जुदि बिथाङा बेखौ जुदि सोरबा नोङो माखासे पार्टी इश्यूस लानानै जुदि बेवहाय नों आंजों दान्थे बिदान्थे खालामनो नंदोंबा सो बिथाङा नायफिननोबो हागौ आरो नांगौबा ग्रामार लेखा नोङो बोला नायनो हागौ जे एंकरा मा बुंदोंमोन আপুনি जितु मक माने কৈছিলে যে মানে ফুল ভিডিঅটো চাব লাগে তেনেহলে যদি যদি মিস্টেক হৈছে তেনেহলে আপুনি এটা গ্ৰামাৰ বুক লৈ ফেলাই আপুনি মানে যেটো শব্দ কৈছে যেটো সেন্টেন্স কৈ আছিল আমাৰ এংকৰে সো হেতু আপুনি গ্ৰামাৰ চাই ফেলাই মোক বুজাই দিবি যে হি চাৰিটা পাঁচটা সেন্টেন্সটো কি আছিল সো হেতুৱে যে মই বেছি ক'ব নাযাও মই হেতু লৈ মানে ভিডিঅ বনাইছো যে মানে आंखौ सासे मानसिया बुंहरदोंमोन जे माने फुल भिडिअखौ नायनोबा मोजां जागोन होननानै सो बेवहाय फुल भिडिअ नायनायनि कुनु गोनांथिबो गैया आरो नायनांगौ दरखार गैया मानो होनोबा बेवहाय जोङो मोनब्रै मोनबा सेन्टेन्सआव बुजियो जे आर'नाइखौ सोरनो गानहोनो थिनदोंमोन जस्ट दैट्स इट थैंक यू